सानजा गाहाम दिनै आं नरकनि बुसखांगो हायनो लाइभआव फायगा बुसखांनि 11 डिसेम्बर एबा खेबा थार्सडे असालो चिनी खासुकसा बुवाग्रा चिनी महाराजा फाइनाय चिनी दनपुरनि बिसिंगो एबा खेबा मिर्जा राजापुर काठालिया एडीसी केंद्रनि बिसिंगो मना पाथर एडीसी विलेजो कायसा लुकुथुम पान्डाओ के ओ पान्डानो रुगै आं आनी मिर्जा राजापुर काठालियानि 25टा बिसि तै गानागिनी कयेकटा चिनी तिप्रासा हामचाय जेनारेल एलाका दंगो आबो न कारिबो दनपुरनि विशेष कलाई 10टा बिसिनि तै दनपुरनि एडीसी एलाकानि कारिबो जेनारेल एलाका दंनाय गानागिनी जिसुकजे चिनी लुकु दंनाय चिनी तिप्रा मथानि सेंक्राग्र जत्तननो ओ पान्डाव फाइना माजांनानि बागै कयो ओ पान्डाव फाइनाय चिनी दफानि बागै जे चौबा चिनी महाराजानि बिसिंति जों जेंमानि आबुनो लगिरन्दनि थांथाने बिसिब्रम ब्रमनो नरक फान्दै फायो इनके ओ 11 तारिखआवबो आमति हेकिनो नरंनि पाल बाक्सानि फान फनो गैनाय चिनी बुवाग्रानो खाबु चारनानि खातंग्रनानि बागैनाय नरम थाने कयमुं इनके आबुनि लगे लगे चिनी तांक्राग्रक चाक्राग्रनबो आं आबुनो कयमुं नरक साकथारै जेसुक नांकुमानि सामरक खायनानि अंथ सुदु अरो जे दायित्व नाजा कमिटि सिमिया कमिटिनि फाटारावबो जे चिनी अरो तिब्रा मथानि अंगैनाय सामंखाय दंनाय जत्तननो कयमुं नरक फायदि खानाबो आं साकबायथां दंनाय आरो जे ग्राउनो अलुको थुमुं पान्डा एबा के मास गेदारिं अंनाय आरो आंबो दंनाय के नरक फायदि आरो फायने काम हामिया ककचाप अंलाय मानो इनके 11 तारिखनि जे बुवाग्रानो तैनि जे पान्डा आ पान्डानो बाहायके नायथावके जों संसालाय मानो आबो जों ककचापलाय मानो हायनि बागै नरकनि थाने आनी आबो कयमुं नरक जत्तनो साकथारलायनाय बालबाक्सा ककराम सालायनाय जानजानि कामिनि बिसिंगावबो नरक अबनो ककसारलायदि जे मनाय पाथर चिनी एडीसी विलेज एबा चिनी कामिओ फायदि आरो जे चिनी महाराजा फायनाय आ कंनाबो नरक जाने कामिओ पिरलायदि खरसाबे खरकसा सालायदि आसुनो आं नरक थाने तिनी ककसारना बागै फायका बेलायके हामबाय खुलुमगा।